मोनफैबाय जोङो बड' साहित्य सभायाव दा थांगासिनो नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुयो बरियानो बरिया जायगा नै भिउ नाय ना दा बर' हाबा जानाय न'आव थांगोन जोङो नायनो नोंथांमोना नायलांबाय दा बरिया देखायलांबाय थागोन हाबा जानाय न'आव देखायनो नोंथांमोननो माबायदि हाबनो मोनगोन ना मोनाबा बेहाय माने हाबा जादोंमोन बर' जरासे जरानै जराथाम जराब्रैसो हाबा जाखांबाय माने एसेनो खालामनानै होदोंमोन बेखौ नोंथांमोना देखायगोन नायलांबाय था नाय यानो हाबा खालामदोंमोन नायनो बाथौसालि बाथौ स्थान गासिबो बर'नि ट्रेडिसनेला दंजोबो बेहाय बा गांजेमा फुख्रिनिनो जुंगाल सोब बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसा दंजोबो बेहाय नङा हा मा होनदों नोङो सोब बर'नि ट्रेडिसनेल गोजा बेफोरो बिजाब फानदों नामा इयो आरो बर' खौरां सोब बाथौनि गोजा आरोना इयो बाथौनिनो गोजा बेहाय हाबानिबो मोनगोन ओमफ्राय कास्ट'मारल' बर'नि न'खर खुंनायनिफ्राय जोंनिया बिदा फंबायनि नैया जेनेबा बेहाय मोननाया जोंहा बाथौनि धोरोमनि सानथ्रिनि कारणे गासै धोरोम बिजाबखौ मोनगोन जे बाथौ धोरोमनि आसार खान्थि मिथिनो लुबैयोब्ला बेहाय जोङो बाथौ थान्दैखौ लानांगोन आरो जुदि न'खरनि आसार खान्थिनि माबानि सोमोन्दै लुबैयोब्ला बिदिब्ला जोङो कास्ट'मार ल'खौ लानांगोन बर' कास्ट'मार ल'खौ लानांगोन बर' समाजारि खान्थि आरो बेनिफ्राय जुदि नोङो आर'ज हान्जानि कारणे आर'ज मेथाइल' नागिरोब्ला जोंहा बाथौ आर'जखौ लानांगोन दा जोंनिया जोंहा दुलारायनि मेगाजिनाबो दोङो जुदि लायोबा लाजागोन बेसागे होदो ओरैनो मेगाजिना मेगाजिननि बेसेना मात्र 150 आरो नैबेयो कास्ट'मारनियाबो 150 बाथौ आर'जआलाय बाथौ आर'जनिया 200 आरो बाथौ थान्दैनिया जाबाय 300 न' थान्दै आरो आर'ज बर' खौराङा 150 आरो ना 150 बे मेगाजिन जाहैबाय इयो दुलारायनिनो बेनिफ्राय फैबाय बाथौ बिजाब लेखाबो नायनानै फैबाय गोबां नुबाय आरो नायनानैबो फैबाय जोङो साइडआव नोंथांमोननो बिदिनो बिराद मोजां मोजां जायगा देखायगोन नायलांबाय थाबानो जागोन नोंथांमोना नुलांबाय थागोन बिराद मोजां मोजां जायगा भिउसफोरखौ माने बिराद क'रर थाखानि बाजेट बिराद स्पेसियेल बिराद गेदेर माने सुबुं गौमा नोंथांमोना देखायलांबाय थागोन बरिया भिउसफोराबो बिराद हिस्ट'रिकेलि बियो बिराद मोनसे जुथुमा नोंथांमोना देखायलांबाय थागोन हानायसिबांखौ नायलांबाय दा नोंथांमोना जायफोरा चेनेलाव दङ गोदानबा बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामहरनानै
बिदिनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन बिराद मोजां हिस्टरिकेलि माने बुहुत गिदिर बे जुथुमा गोबां मानसि My handloom, my pride. माबा मिटिं जानाय जायगा माबाया बेनो जाहैबाय अपेन सेसननि माबाया बेनो जाहैबाय मिटिंआलाय ओइ बेयो गोबां मानसि दङ नै गोबां मानसि होंगो दोंगो जोङो सुबुं गमा जानाय जायगायाव मेन जायगायाव थांगासिनो देखायलांगासिनो नोंथांमोना माबायदि जानानै दङ